बेबायदि खामानिखौ मावनो हाखो बा सोरनिबा बेवहाय इंगित दं ना पेट्रल लुनानै फिन आरो। लोगोफोर, मोनाबिलि समाव फिन खेबसेयाव गोदान आपडेट लाना फैलायबाय। लोगोफोर, जिथु आङो दहाय मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन, जेराव आङो भिडिअआव फोरमायदोंमोन दिनै जिहेथु एबसुनि रेलि, बिग्रायनाय मोनसे रेलि दंमोन, बैयावहाय सासे मानसिया मा गावनि देहाखौनो माने पेट्रलजों अर लागायनानै लानाय, सावनानै लानाय मोनसे आपडेट होदोंमोन। आं बैखौनो लानानै क'क्राझार जिल्लानि एबसुआ मा होनदों, एबसुनिफ्राय माने खेंफोरथि फैदों, माने बिबुंथि लाखिदों, माने मा बेयो माबोरै जानाय बेनि सायाव बिबुंथि लाखिदों बिथांमोना। बेखौनो आं भिडिअ आपडेट लानानै फैयो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै क्लियारेन्स जायो, माने क्लियार मोनो आरोना एक्सुवेलि जाथाया मामोन। बेखौनो आं भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना फुल भिडिअ होनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायना ला, अब्लानो बुजिगोन बै जाथाया माबोरै जामारनाय ना। जों माब्लाबाबो सानाखैमोन जे हरखाब प्रग्राम जोबनायथिंहालागै जोङो दिनै बयबो नुबाय जे सासे सुबुं गेजेर खालायगाव रामफलबिलनि होननानै जों मिथिनो मोन्दों, बिथाङा गावनि मोदोमाव, जों हमनानै लादों, बिथाङा हयथ'बा बबेबा खनायाव थांनानै गावनि देहायाव पेट्रल लुनानै फिन आरो बे लांगोनायाव फैनानै, फोथाराव फैनानै हरखाब बेवहाय अर सावनानै लानाय बे थासारिखौ जोङो नुदों। आरो बेवहाय पुलिस प्रसासननिफ्रायबो मैखोमै दङमोन आरो बिथाङा सानजा फारसे जोबथारनाहालागै दङमोन, जोङो सोनाब फारसे जोङो दङमोन। दा बे हिसाबै जोङो जे बाथ्राखौ जोङो नुनानै जोंबो दुखु मोननाय फोरमायदों। गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरखौ लानानै जे सोमावसारबोबाय, आलादा रायजोनि बड'लेण्ड सोमावसारबोबाय आरो बे सोमावसारनायाव गोबां बनजार रेलिबो जादों, बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों आन्दलन दाबिनायाबो सोलिबोदों। नाथायबा माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनाव बेफोरबादि जाथाया जाबोफेराखै आरो जोंबो दिनैबो बेखौ जागोन होननानैबो जों साननानै लायाखै। दा बेनिखायनो दिनै बे जाथायखौ नुनानै जों दुखु मोननाय फोरमायदों। आरो जोङो जाखांनायनि उनाव जोङो जेथिया खबर लायो, बिथाङा थारैनो जोङो बिथांनि जि देहा सोलेर, जों जिखिनि मोनदांदों, बिथाङा देहा फारसे बहुद बेमारजों गोदोसोनानै दङ होननानै जोङो मिथिदों। आरो नोंथांमोनाबो निस्सय नुबाय, मानसिनि देहाया मोजां नङा। दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ लाबोनाया आनसलिकफ्रा लाबोदों, इउनिटफ्रा लाबोदों। जोङो बिथांमोनावबो जों खबर लाबाय, आनसलिकआबो बुंबाय, जोङो बिथांखौ जोङो आन्दलनाव जों लाबोआखै आरो जों बाहागो लानायखौबो जों जागायजेननायनिफ्राय नुवाखै। इउनिटआबो बुंदों, जों बेखौ लाबोनो मोननाय जायाखै। दा बे हिसाबै जोङो बिथांखौ जेथिया बिथांनि देहायाव अर खामनायखौ जों नुनानै दिनै थोंजोङै मेडिकेल कलेजाव लांनाय जाबाय क'क्राझाराव। आरो बेवहाय लांखांनायनि उनाव जोंनि आनसलिकनि आफादगिरि, रामफलबिल आनसलिकनि आफादगिरि जहर बिथांनि टिमा मेडिकेल कलेजाव जेथिया थाङो आरो बिथांनि न'खरजों जेथिया खबर होबाय, न'खरनि मानसिफ्रा मेडिकेल कलेजाव फैनानै फोरमायफैबाय। बिथांनि अनजालि बिसिया बुंदों जोंनो, आफादगिरिया फोरमायदों रामफलबिलनिया, जे आंनि देहायाबो मोजां नङा, गोसोआ एसे मोजां जाबाय बायो खोमा, हयथ'बा मा मेन्टेलिटिजों बेबादि खामानिखौ मावनो हाखो बा सोरनिबा बेवहाय इंगित दं नामा होननानै बास स्टेन्डआव थांनानै आं थाहैसै, बे बाथ्राखौ दिनै आफादगिरि जहर बिथांनो फोरमायदों। आरो बेवहाय बिथांमोनहा दिनै बे क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय जेथिया बरपेटा मेडिकेल कलेजाव लांगोन, बे बाथ्राखौ जेथिया मिथिबाय, रेडि जाबाय, अब्ला रामफलबिल आनसलिकनि आफादगिरिनि टिमा बास स्टेन्डआव थांनानै खबर लाहैनाय जाबाय, खारन सिनियर मानसि, बयबो मिथियो, सिनायो। दा बेनिखायनो जेथिया बास स्टेन्डनिया फोरमायदों जाहैबाय, आं क'क्राझार फारसे थांनो होननानै बुंदों। आरो बिथाङा बास स्टेन्डनिफ्राय जेथिया क'क्राझाराव फैयो, नाथाय आनसलिकनि प्रेसिडेन्टआ बुंबाय, गारियाव खबर लानानै मिथिबाय, बिथाङा बेसरगाव मेडिकेल कलेजाव गारिनि माने थांनो होननानै गारिनिफ्राय ओंखारनानै फैदों होननानै जोङो मिथिहरहोदों। दा बेनिखायनो। जोङो बयबो क्लियार जानांगोन बाथ्राफोरखौ। दा दिनै बे आन्दलनाव फैनो होननानै बिथाङा न' फारसेनिफ्राय ओंखारबोआखै। निस्सयबा बिथाङा हयथ'बा क'क्राझार बे फारसे फैफिननायाव हयथ' आन्दलनाव लोगो मोननानै, रेलियाव लोगो मोननानै थांफाखो ना डाइरेक्टयै बेयाव थांनानै बिदिया बिथाङा लोगो मोनहैखो, जों बेखौ जेबो मिथिनो मोननाय जायाखिसै। दा बेखायनो दिनै जोंनि जे रेलि हाबाफारि, बियो जोबखाबायमोन। दा बे समाव बिथाङा जे दिनै बे थासारिखौ खालामबाय, दा बेनि थाखाय जोंबो बहुद सिन्था जादों। ना बिथाङा देहाया सोलिखायैखाय ना सोरनिबा थुन जलायनायनि गेजेरजों बिथाङा हयथ'बा देहाखौ नायनानै मानानै, बे बाथ्राखौ जोङो बुजिनानै लानो हायाखै। दा बेखायनो जों आसा खालामदों, बिथांनि जिउआ जाहाथे मोजाङै मोजां फैफिननो हायो। जों बेखौनो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो क्लियारै जिखिनि बाथ्राखौ जोङो मिथिदों, जोङो न'खरनिफ्राय जिखिनि बाथ्राफोरखौ दिनै मोनदांनो मोनबाय, दा बेखायनो जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय दिनै जोङो रेलिनि गेजेरजों जि जाथाया जाबाय, बेखौनो जोङो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोर फोरनिसिम जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो बेखिनि बाथ्राखौ फोरमायदों। गोजोन्थों। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुखाबाय, आं फुल भिडिअ होनानै होखाबाय, बिथांमोना मा बुंदों, मानिफ्राय मा जादों। बिनिफ्राय बिथांमोना मा मेडिकेलावबो दैथायहरबाय होननानै बे जिथु खौरांनि गेजेरजों फोरमायदों। आरो खायफाफोरा कमेन्टआव लिरगासिनो, माने मानो लिरदों बेखौ आं बुंनो थाङा बा मानो लिरदों बेखौ आं मिथिया। बेनिफ्राय खायसेफोरा बुंगासिनो, जायबा अर सावनानै लादों बा जायबा पेट्रल होनानै अर सावनानै लादों, बियो मा जिथु एबसुनि रेलि बेयाव थांफायाखैमोन होननानै, बेयो आलादा फैनानैसो खालामनानै माने जाथायखौ खालामनानै लादों होननानै खायसेफोरा बुंदों। बेखौ दासिमबो खिन्थु मा क'क्राझार जिल्लानि एबसुआ डाइरेक्टलि क्लियारेन्स होआखै, माने बुङाखै आरोना, बियो डाइरेक्ट एबसुजों रेलियाव गैफायामोन होननानै। माने गेजेरावनो दं, आलादा ना डाइरेक्ट इनक्लुड जाखानायमोन, बेखौ दासिमबो क्लियारेन्स जायाखै। उनाव जुदि आपडेट मोनफिनोब्ला नोंथांमोना आपडेटखौ होफिनगोन बा लानानै फैगोन। लोगोफोर, भिडिअआ दिनैना बेखिनियानोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालाम, बेनिफ्राय गोदान बा चेनेलाव साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर ना।